दिनै बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मेलेमजिबिफोरनि जथुम लादों आरो बे जथुमावनो मोननै बाथ्राखौ रायलायनाय जादों। मोनसेया जाबाय थांनाय 27 जानुवारि तारिखआव जालांनाय जि बर' पिस एकर्ड बिटिआर एकर्ड बिनि सायाव सावरायदों आरो बे एकर्डजों फैफानाय मोनसे क्लज 5.1 बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिनि सायावनो सावरायनाय जादों। गिबियाव जोङो भारत सरकार आसाम सरकार बिथांमोनखौ साबायखर होगोन जे बिटिआर एकर्डनि जे माखासे दफाखौ दाखालि बावैसो मावफुंनाय जाबाय। दा बेनि थाखाय जोङो बिसेसकरि भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी, गृहमन्त्रि अमित शाह आरो आसामनि मुख्यमन्त्रि सर्बानन्द सोनोवाल आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जों बिथांमोनखौ साबायखर होगोन जे बिथांमोना जोंनि बिटिआर एकर्डनि जि दफा बेखौ मावफुंनायनि थाखाय आरो थाबोनाय जिखिनि दफा बेखौबो जाहाथे थाब मावफुङो बेनि थाखाय दिनैनि मेलनि गेजेरजों जों बेखौ बिथांमोनखौ जों आह्वान खालामदों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों थाबैनो जाहाथे मावफुंनानै बे 32 लाख जनसाधारननि जि गांनाय उखैनाय आखा आखांखा बेखौ जाहाथे थाब सुफुंनो हायो। दा बेखौ थाबनो राहा लामा लानांगौ। रोखा बाथ्राया बेनो जे जोंनि थामथि बर' गोरोबथा सान्थि गोरोबथानि सायाव दिनै जोंहा जिबायदि गोजोन सुक्ति फैदों बेखौ लानानै जोंनि मानसिफ्रा गोबां रंजादोंब्लाबो माखासे फेक्सननि मानसिफोरा बर' सुबुंफोरा दिनै जोंनि गेजेराव गोनो गोथो बाथ्राफोरखौ लाबोबाय थादों आरो बे गोनो गोथोखौनो लानानै दिनै जोंनि गेजेराव पलिटिक्स जाबाय थादों। जाहोनानो जाहैबाय मा दिनै फैबाय थानाय दिनै बिटिआर सुक्तिनि जिथु इलेक्सन बे इलेक्सनखौ लानानै दिनै गावजों गाव गोबां मासि सोलायनायनि खोथा फैबाय थादों। दा बेखौनो दिनै जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव खावनै जानानै दिनै मोजां आरो गाज्रि बे बाथ्राफ्रा फैबाय थादों। दा बेखायनो दिनै फैबाय थानाय समाव दिनै बिटिआर सुक्तिजों फैफानाय दफाफोर 5.1 जिथु बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बेखौ लानानैबो जोंनि गेजेराव गोबां गावजों गाव सोंखारिलायनाय बा गावजों गाव माने मोनसे गावनो जोंनो होननाय बाथ्राफ्रा फैबाय थादों। दा बेखौनो जों दिनै रोखा फोरमायनो फैदों जोंनि गेजेराव जाहाथे बिटिआरनि बाहेरनि बर'फ्रा जाहाथे नों आं होननाय गैयाबालानो जों खौसेयै जोंनि बे काउन्सिलखौ मोजां लांनो हायो बे बाथ्राखौ लानानै जों सावरायफैदों। खोब दुखुनांथाव खोथा आरो बे बाथ्राखौथ' जोङो बयबो होनखादों आरो मिथिखागौ बयबो। दा बेखौ मिथिखासेयावबो दिनै माखासे सुबुंफोरा मिथिखानानै खामानि मावबाय थादों, गोरोन्थिखौ नुखानानै गोरोन्थिखौ मावबाय थादों। बे जोंनि बर' माहारिनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव खोथा। दिनै जोङो होनदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयैनो मोनब्रै सेक्सननि एनडिएफबिफ्रा दिनै बेहाय सुक्ति होदों आरो सागान होदों, लोगोसेयै इउबिपिखौ लाफानानै सागान होदों। दा बे खेत्रआव जोंहा बेहाय रोखा दंखायो दफायाव जे दिनै मोननै जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथ लोगोसे लखिमपुरा एसे गोलैफाबाय। दा बेखौ लानानै जोंहा कमिसन मोनसे दाखाबाय आरो दानायनि गेजेरजों बेखौ दिनै बिटिआरआव सोसननांगौ। दा बे बाथ्रायाव जोंहा दुखुनांथाव खोथाया बेनो मैया जिथु भेरगावआव जिथु सावरायदों दिनै हाग्रामानि दैदेननायाव दिनै गहपुरनि गोबां दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै दिनै बिथाङा दिनै मिसगाइड मोनसे खालामफैदों। आरो दिनै जाय बिथाङा दिनै बेहाय फैनानै खोनासंफैदों आरो खोथा बुंफैदों आं मैया मिडियायाव एसे नुदों बारग'नाय जोंनि फरायसा आफादाव माखासे बारग'नाय दैदेनगिरिफ्रानो बेहाय बुंफैदों। दा बिथांमोनखौ आं बेखौसो खावलायनो नागिरदों बिथांमोना बै समाव दिनै बर' फरायसा आफादाव थानानै दिनै माखौ आन्दलन खालामबोआमोन। दिनै बिथांमोना बड'लेण्डखौनो नोजोर बोनानै दिनै आन्दलन खालामबोदोंमोन आरो दिनै जेरैखि जाया दिनै बे ओनसोलखौ गहपुर एरियाखौ बा बे मोननै जिल्लाखौ लानानै दिनै जेरैखि जाया बड'लेण्ड सोसननांगौ होननानै दाबि दैखांबोदों। दानि जोंनि एबसुनि बा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै खुनु गोदान खामानि मावाखै। बिथांमोना गारबोनाय माखासे खोथाखौ जों दिनै मावफैदों। बेखायनो दिनै जों बुंनायदों जेरैखि जाया दिनै बिटिआरआव नैबे मोननै जिल्लाया हाबथारनांगौ आरो जायनि दानाव दिनै बांसिन गहपुर एरियायाव सनितपुर आरो दिनै बिश्वनाथ जिल्लायाव बर'फ्रा दिनै बेफोर दावहाखौ लानानै दिनै बांसिन जिउ गोमादों। आरो बे जिउ गोमानायाव दिनै बिटिआरआव दिनै हाबाबालानो दिनै बाहेरायाव दिनै बर' कसारि काउन्सिलाव थानानै दिनै जोंनि बर'नि माखासे थामोनथाखौ सेफटि खालामनो हागोन बेखौ जों नुवाखै। दा बेखायनो जों गले गले खावलायदों बै ओनसोलनि बर'फ्रा मोजां साननांगोन, रायजो राजाफ्रा साननांगोन जे जेरैखि जाया जोंनि थामोनथाखौ लानानै नोजोर होनानै जोंनि जिथु सिन्ताधारा जोंनि इयुनखौ नोजोर होनानै दिनै बे मोननै जिल्लाखौ जेरैखि जाया बिटिआरआव सोनांगौ। आरो बेखायनो दिनै बिथांमोन बायदि माखासे पार्सनेल सार्थ गावनिखौल' सानग्रा, गावनि लुबैखौल' सानग्रा, गावनि लाइफखौल' सानग्रा मानसिफोरखौ दिनै रायजोफ्रा दिनै बेखौ नारगारनांगौ आरो बिखौ जोंनि समाजाव खामानि मावनो थाखाय दिनै मालाबा जायगा होनाङा। आं रायजो राजाफोरखौ गले गले खावलायगोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना बिथांमोनखौ दिनै गोजानाव दोननांगौ समाजनि गोजानाव। मानो होनब्ला बिथांमोन बायदि लुबि मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव खामानि मावफैयोब्ला बर' हारिखौ थेर बेथेर खालामगोन बे रोखा। दा बेखायनो जों बुंदों गाबोन बिल फैगोन होननानै जों खोनादों केबिनेटआव मोनसे पास खालामगोन बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ। जों बेखौ मोजां बरायदों जों हिसाबै। नाथाय जों बेखौनो बुंबावगोन गले गले जाहाथे बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव बे मोननै जिल्ला
बे मोननै जिल्लाखौ जाहाथे सोफाया बेखौ जोङो गले गले खावलायगोन आसाम सरकारखौ खावलायगोन भारत सरकारखौ खावलायगोन आरो जोंनि गासैखौबो खावलायगोन जों जाहाथे बे जोंनि जिथु सिन्ताधारा बिटिआर सुक्ति बेबायदि जों थांनायखौ जों लुबैयो। जों खोनानो मोन्दों नैबे इउपिआ बिजेपिआव हाबनायनि बाथ्रा सिन्ता सरसा खालामबाय थादों बेनि सायाव नोंथाङा बेथ' जोंबो खोनादों आरो बिथांमोना दिनै बिटिआर बाहेरनि बेसेबां बर' ओनसोलफोर दङ जिल्ला जिल्ला दखरा बिथांमोना हाबनानै फोरमायदों आरो जोंबो खोनादों जोंबो सावरायदों बेखौ लानानै बिथांमोना मा सिन्ता खालामनानै थांनो नागिरदों बिजेपिआव जों मिन्थिया आरो बिथांमोना मोनसे राइट डिसिसन लादों गावसिनि आफाद बायदियै आरो जों बेबायदियैनो जोङो बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सायाव दिनै बाहेरनि बर'फोरखौ लानानै जोङो मोनसे खौसेथि थांनांगौ होननानै दुलाराय बर' आफादाबो खावलायदोंमोन आरो बे लेखायैनो सम सम इउबिपिनि मानगोनां आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारी बिथांजोंबो सावरायदों आरो बिथांनि दोलोमोनजोंबो सावरायदों सावरायनाय भाजिनो जोङो सानदोंमोन जे बाहेरनि बर'फोरखौ लानानै जोङो खौसेयै दिनै माबा मोनसे खामानि मावनो हायो नामा बेखौ लानानै जों सावरायनाय जादोंमोन नाथाय मोनसे खोथाया जों बेखौनो नुबाय एसेबां जों खावलायसेयावबो बिथांमोना दिनै जों ज' हाबाफारिखौ लानो हायाखै आरो दिनै जोंनि ओनसोलफोराव गामिफोराव जोंनि जिल्लाफोराव जोंनि ज' थांनानै खामानि मावनो हायाखै बेनि जाहोनखौ जों बुंनो हाया नाथाय अब्लाबो जोङो बिथांमोना जि सावरायदोंब्लाबो बा जों मा सानदों बेखौ मिथिया नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बाहेरनि बर'फोरनि जिल्ला दखरा जेरावबो जोङो हाबनानै जोङो बे बिटिआर सुक्तिनि खोथा गासै दफाखौ लानानै जों सावरायनो बा फोरमायदों दिनै बेखायनो दिनै बेहायबो फैदों लोगोसे बिथांमोना दिनै हयथ' गावसोरनि गेजेराव सावरायनानै माबा मोनसे डिसिसन लादों जानांगौ जे बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों फैफानाय 5.1नि दफानि जितु बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ थाबैनो दाफुंनांगौनि सार्थ बिथांमोना हयथ' बेखौ सिन्था खालामनानै हयथ' बिजेपिआव थानांगौनि सार्थखौ बानायदों जानांगौ मानो होनब्ला दिनै जाय बिथांमोनखौ दिनै गोबां गोबाव फोथायनानै फैदोंमोन बिपिएफनि माखासे दैदेनगिरि हाग्रामा महिलारजों लोगोसे चन्दन ब्रह्म बिथांनि दैदेननायाव दिनै हयथ' बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिला जानांगौमोन नाथाय बिथांमोना दिनै गोबां गावसिनि लाबालाबखौ पार्सनेल लाबालाबखौ साननानै गावसिनि बिथाखौ लाखिनांगौ सार्थआव बिथांमोना दिनै बर' कसारिखौ लाखियाखिसै बा बानायना होआखिसै बेखायनो जोंहा दुखुबो दङ आरो बिथांमोनाबो दुखु मोनदों जे बर'नि मन्थ्रियानो बर'नि माखासे थामोन्थाखौ बा बर'नि मोन्थायखौ दिनै बिथांमोना बानायना होआखिसै दिनै मरान मटक आरो दिनै कुच राजबंशीनि माखासे काउन्सिल दाफुंनायाव बिथांमोना हेफाजाब होबाय गोसो गोरबोजों नाथाय बर'निखौ दिनै बानायना होआखिसै जियानो जा बिथांमोननि खुद्रिनायजों हयथ' जानांगौ बिथांमोना बिजेपिआव थांनानै मा मोनगोन मा मोना जों मिन्थिया नाथाय बिजेपिआव बिथांमोना थांनानै काउन्सिलनि बाथ्राखौ लानानै मोजां मावफुंनो हागोन बा दिनै बिथांमोना दिनै काउन्सिलखौ लानानै इउबिपिनि गेजेराव थांनानै जोङो इउबिपिआनो बेखौ बाहागो लानानै जोङो मोजां दैदेनगोन हयथ' बेखौ हयथ' सिन्ताधारा खालाम जानांगौ दा जोंनिफ्राय बुंनांगौआ बेनो बिथांमोना मा सिन्था खालामनानै थांदों जोंहा बुंनांगौ खोथा गैया नाथाय जोङो बाहेरनि बर'फोरनि माने थामोन्थाखौ लानानै गावनि राव हारिमु आसार खान्थिखौ लानानै दिनै जोङो बोरै थांना थानांगौ बेखौ जों नोजोर होनांगौ दिनै सोरबा साननो हागौ जे बे बर' कसारि काउन्सिलाव दिनै सोर जिरायगोन सोर जिराया सोर सालायगोन सोर सालाया बेखौ हयथ' गोबां मानसिफ्रा साननो हागौ दा बेखौ लानानै हयथ' बेफोर खोथाया फैनो हागौ सिन्ताफोरा फैनो हागौ जोंनि मोनसे साननाय हयथ' बिथांमोना गुबुन साननोबो हागौ दा बेखौनो जों सानना मोन्दों जाहाथे जों नुदों जे बिथांमोना दिनै बिजेपिआव थांबा जे काउन्सिलखौ मोनगोन बा मोसानो मोनगोन जों बिदि नुवाखै बे जाबाय दिनै बिटिआर सुक्तिजों फैफानाय मोनसे दफा बिजेपिआव हाबाबाबो आरो सोरबा कंग्रेसआव हाबाबो बा गुबुन राजनितियाव हाबाबाबो बे सुक्तिया फैखागोन आरो बेखौ जेरैखि जाया बानायखागोन दा बेखायनो दिनै भारत सरकारा आरो आसाम सरकारा बेखौ बुंखादों जे मास मोनसेनि गेजेराव बे दफाफोरखौ जाहाथे मोनसे जों सुफुंलांजोबगोन बेखौ खोथा होखानाय दं बेहाय हाबाथुरि बा बेहाय गाब्रायनांगौनि जेबो खोथा गैया जाखागोन हयथ' सानसे साननै लेट जानो हागौ बे फैखागोन दा बेखायनो जों बुंगोन बेहाय जों फरायसा आफाद हिसाबै जाहाथे बेहा जोंहा जेबो माने रंजानांगौ खोथा गैया आरो जोङो सम बायदि जों जालांगोन थागोन आरो फैबाय थानाय गाबोन केबिनेट पास जागोन होनना बुंदों बर' कसारि वेलफेयार काउन्सिला बिनि थाखाय जों बरायदों आरो जों रंजागोन बिनि थाखाय आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ मोजाङै लांनानै बाहेरनि बर'फोरनि दिनै राजखान्थियारि मोन्थायखौ जों मोजाङै आबुं खालामनो हागोन बा जों मोनसे रैखा मोनगोन बेखौ जों मिजिंथिदों मानो होनब्ला थांनाय समाव दिनै बर'नि गेजेराव मोननै सुक्ति जालांबाय बिएसए आरो बिटिसि बे मोननै सुक्तियाव बाहेरनि बर'फ्रा जेबो मोन्थाय मोनाखै दा नैबे मोनथाम बा खेबथाम सुक्ति जाबाय बे थामथि सुक्तियाव दिनै जोंहा मोनसे बाहेरनि बर'फोरनि थाखाय मोनसे मोन्दों बेखौनो जों जि हायो रंजानानै जोङो बेजों लोगोसे जों बर' माहारिखौ जोङो
खौसे लाखिनो हागोन आरो थांना थानो हागोन जों बेखौ मिजिंथिदों बेथ' माने मा होनना बुंदों बेखौ जोङो बिथांमोना सुक्तिखौ नायाखै नामा आसलथे ना बेखौ मोजाङै फरायाखै ना बेखौबो मोनसे बाहानासो खालामदों नामा दा बिथांमोना दिनै मिथिनांगौ दिनै बिटिआर सुक्तिया जानाय लोगो लोगो माबा मोनसे जाजोबा इमप्लिमेन्ट जाया बेखौ मोनसेनि उनाव मोनसे खालामलांबाय थागोन आरो दिनै बिथांमोना नुखादों दिनै कभिड-19नि मोनसे परिबेखौ नुखादों बे समाव जों बोरै थांलाय फैलाय खालामनो बा बोरै जों खानो मोनो अब्लाबो बिनि गेजेरजों मोनसे खालामबोगासिनो आरो बेफोर बिथांमोननि जिथु एनडिएफनि जिथु मोन्थाय मोननांगौ रिहेबिलिटेसन बेखौ मोनखागोन जेरैखि जाया आरो बेयाव मोनसे खोथाया बाथ्राया ओरैबायदि जागोन दिनै बेहाय दिनै धीरेन बर' आरो दिनै सावरायग्रा बिथांमोना दङ सागोनगिरि हिसाबै बिथांमोना बेखौ मिथिनांगौ जे बेखौ जेरैखि जाया मोनखागोन नाथाय बिथांमोना दिनै हाग्रामानि पलियाव थांनानै हाग्रामाया जि खोथा बुंदों बेखौसो बुंबाय थादों हाग्रामाया जि सिन्था खालामदों बेखौसो बुंबाय थादों नाथाय बिथांमोना गावनि मेलेमजों गावनि गोसोआव सानना मोननानै बेफोर खोथाखौ बुङाखै दा बेखौ मावनांगौ बिथांनिबो आखाइ दङ आरो बेखौ रोखायै मावनो थाखाय बिथांमोना मोजां फैनानै मावनांगौ बा सावरायनांगौ बिथांमोना गोजान थानानै जुदि खामानि मावबाय थायोब्ला बे रोखा जानाय नङा बेखायनो जों बुंदों मा बिथांमोना दिनै एसेबां आन्दलनकारि हिसाबै बिथांमोना सुक्तिकारि हिसाबै सागानगिरि हिसाबै बिथांमोना बेखौ माबोरै मोनगोन मोना बेखौ मोजां सावरायनायनि गेजेरजों थानांगौ बेहाय दिनै हाग्रामाया दिनै गावनि पलिटिक्स सार्थआव गाव दिनै बिटिआरखौ दिनै दखल खालामनायनि सार्थआव बिथाङा दिनै जेरैखि जाया दिनै गोबां मानसिफोरखौ माने गोरोन्थि फोरमायनानै बिथांमोना माखासे मानसिफोरखौ माखासे मेलेमजिबिफोरखौ माखासे दैदेनगिरिफोरखौ मिसगाइड खालामबाय दङ बेखौ जोङो दानि गोरों गोराफ्रा मिथिनांगौ खोथा दङ आरो एनडिएफबिनि गासै दैदेनगिरिफ्रा आं खावलायगोन बेहाय बिथांमोना दिनै धैर्य हमनाया मोजां आरो दिनै बे बुस्थुआ जानो गोनांखा रिहेबिलिटेसन जिथु मोननो गोनां बे मोननो गोनांखा दिनै बेहायनि गुदियाव दिनै हाग्रामा महिलाराबो सासे आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ होबथाबाय दङ सिङाव दा बेखौ जों मिथिगौ